गासै सार नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा थरायना सासेनि बर'। आं तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दारकुसि आनसलिक बाथौ गौथुमनि गामि गरगुरि थांगाबारि दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा आरज बादायलायनाय हाबाफारि होनायलाय बे हाबाफारियाव आं बाहागो लानो सानदों। आरजनि आयदा सेथि लिंकन हांख्रायनाय आरज। आरजनि गिबि सिरि हे आफा बोराइ बाथौ,